मेंबाय लोगोफोर। गुड मर्निं लोगोफोर, मर्निं वाकनि थाखाय फैबाय, मर्निं वाक खालामदो। थ' लोगोफोर नोंथांमोनाबो बिदिनो मर्निं वाक खालामनांगो। फुङाव सिखारनानै एसे बेरायग्लांनांगो, देहा सोलेरनि थाखाय मोजां। बाजैमोनाबो मर्निं वाक खालामफैदो। एकालब्य स्कुल ओइनो जोंहा बाजैमोन, हारसा बाजैमोन। माइ फोथार दङ, माइ गायनाय। एसे गाहाम नाङो आरो बेयाव फैबा फुङावनो। बारहावा जोबोद मोजां बार बारदो। बहुत गोजान थांबाय दिनै थाबायनाया, बहुत गोजानालागै थाबायनानै फैबाय। लोगोफोर आंनि उनाव दङ बाथौ थानसालि, जों गामिनि बाथौ थानसालि बियो। नै बाथौ थानसालिया जों गामिनि। बे उनावनो दङ स्कुल, कालि मन्दिर स्कुल होनो बे दङ। बिजों थांबोला थेराखुसि, बुनगाव ओरै मोनहैयो आरो लोगोफोर। थ' आं दा सक गेजेरखि थांबाय दङ। सकखौ खिथिनोसै, खारादरा सकखौ। मेंबाय लोगोफोर, बहुद गोजान थांना फैबाय। ओइयालागै थांना फैदों आं, एकदम गोजान जायगायाव। बैनो जोंनि सका, खारादरा सक। बे गामि, जों गामि, बर' गामि, खारादरा बर' गामि। जोंनि खारादरा सक। लोगोफोर बेनो जाबाय जों गामिनि खारादरा सक। बेनो जाबाय जों गामिनि खारादरा सक। ओइ ना लायनो थांगोन लोगोफोर, ना बेफारि, नानि बेफारि। खारादरा सकनि आसाम ग्रामिन बिकास बेंक, खारादरा सक। फिसा, बारा गिदिर नङा आरो सकाबो। नै एबार थियेटारबो दङ, बरदयसिला थियेटार। बरदयसिला थियेटार दङ एबार जों गामियाव। बेखिनियानो जाबाय सारियालि सक, खारादरा। बारा गिदिर नङा आरो फिसा सकाबो। लोगोफोर दा आं न' फारसे थांबाय दङ। न' फारसे थांबाय दं आरो दा। आंनि न'आ जाबाय बै खना फासाव आरो, ओइ गारि ओंखारबोनाय बेखिनियावनो।